हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बड'लेण्ड स्पेशेल एन्ड टेकनिकेल चेनेलाव बरायबाय। अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ थुनानै हो। बेजों लोगोसे लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। स' बिदिब्ला नायलांदो आंनि भिडिअखौ। थेंक इउ। बिथाङा गारि सोलोंगासिनो ना? रोंबाय, एसे रोंहांबाय। दे मोजाङै सोलों गियार सोनायफ्रा। गाबोन लामायाव सालायनांगोन, आधा घन्टासोबाव सोलोंबावदो फिल्डआव। ओमफ्राय लामायाव गियार चेन्ज खालामनायानो एसे प्रब्लेमलै दाबो। दिनै सालायजेननाय ना। जाहांबाय दे, आखाइ गोलैहांबाय एसे। खेबसे डाउन दे, बाहाय खेबसे। बे गाखोनोसैमोन। बे गिदिंग्रोदो। खोनाबायब्रा ना? लामायाव मोजां हाइवेआव सालायनो 12टा 1टासोबा रावबो गारि थायाना। 3आव सोहरनोसै। जाबाय। माखौ? बिदियाव गारि सोलोंगासिनो दं दा। बिदि खेबनाङालै, दाब्लांसो खेबनांगौ। मोजाङै सोलोंनोसै दे मोजां। दाब्लां खेबनांगौ जाम्बा। आं फन माजोंसो सोजाला। चेन्ज खालामब्रा दे। नों 2आवसो लांफिननांगोन ना बेयावबा। मोजाङै सोलों मोजाङै। मा मावहोलाबाय थाखो, एसे मोजां खेबदोब्रा, होमबानो जाबाय। जोब्बाय। जों फास्ट एन्ड फिउरियासनि खेबनो डाइलगा एसे हाजो गोजौ रोंबायथ' साला खिजानाया। गोजौआव सालायबाय रोंबायथ' दुगा। बांद्राय गोजौआव सालायजायाब्रा जाम्बा। दासो आं नोंनाव बिदिनो गिदिंबाय था साइडआ आं माथोआ दहाय आं गिदिंनाय गावसो मास्टार जाबाय। फसायदोंब्रा आं दासो। दहायथ' नों गेदा गिदि सालायबाय ना, एबार साबसिन जाबाय ना आखाया। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअ'आव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम, बेल बटनखौ थुनानै होनो दाबाव। बेजों लोगोसे लाइक आरो शेयार खालामनो मालाबाबो दाबाव। दा नोंथांमोना आंनि चेनेलखौ नायलांबाय था। दा बेखौनो आङो नोंथांमोननिफ्राय लुबैयो आरो सापर्टखौ।